फोरबोआ अरायबोनि लागै थैनायखौ बन्द खालामथारगोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै फोरबोनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जोङो दसे सम फोरबोनि रावखौ खोनासंनि। जोङो नायगोन सोरगोनि धोननि बिसय। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, गोथार बाइबेला जोंनो सोरगोनि धोननि बिसय मिथिहोयो आरो जोङो थांनानै थानाय समावनो सोरगोनि धोनखौ बुथुमनो नांगौ। गोथार बाइबेला बेखौनो बुङो। जोङो सेथियाव नायगोन सोरगोनि धोना गासैबो बुहुमाव दंनाय मानिनिफ्राय देरसिनथार जोङो बेखौ नायगोन। बेनिखायनो रमियानि बिलाइ 11:33 सारियाव बुंदोङो इसोरनि धोना देरसिनथार होननानै रमियानि बिलाइ 11:33 सारियाव बुंदोङो। जोंनि जिबनाव गोबां थानो हागौ, बिनि गेजेराव सोरगोनि धोना देरसिनथार बाइबेला बेखौनो बुङो। बेनिखायनो माथाइनि बिलाइ 3:2 सारियाव जहना बुंदोंमोन दि सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय। बियो बेबादि बुंदोंमोन। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जोङो दिनै मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन इसोरनि धोना देरसिनथार जोङो बेखौ मिथिनो नांगोन। बेनिखायनो माथाइनि 4:17 सारियाव जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। जिसु ख्रीष्टआ दाफाफोरखौ नुनानै अनखांनाय मोनदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ दाफाफोरखौ अनखांनायजों बियो बुंदोंमोन, नोंसोर गोसो सोलाय, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जिसु ख्रीष्टआ मानसिफोरखौ आह्वान खालामदोंमोन। दिनैबो नोंनो जोबनाय गैयै जिबन होनो, गोजोननाय होनो, शान्ति होनो नोंखौ आह्वान खालामदों आरो जिसु ख्रीष्टआ नोंखौ नेनानै दङ। नोंथाङा दिनै जोबनो गैयै जिबनखौ मोननो, सोरगोनि धोनखौ मोननो नोङो दिनै फैगोन ना? जोङो नैथियाव नायगोन मानो जोंनो सोरगोनि धोनखौ नांगौ आरो सोरगोनि धोनखौ जोङो माबोरै मोनगोन आरो सोरगोनि धोनखौ जोंनो सोर होनो हायो, जों बेखौ जोङो नायगोन। जेब्ला जोङो जहननि बिलाइ 3:16 सारिखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' सारि जानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय। जायहा बिखौ फोथायगोन बियो नस्त जानाय नङा, आन्थाय जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन। जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ गावनि बेक्तिगत जिबनाव नाजावगोन, बासायगिरि होननानै फोथायगोन, बियो नस्त जानाय नङा, आन्थाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। बाइबेला बेखौनो बुंदोङो। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 25:8 सारियाव जेसाया नाबिया बुंदोंमोन, फोरबोआ अरायबोनि लागै थैनायखौ बन्द खालामथारगोन। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, नोङो जिसु ख्रीष्टखौ फोथायोब्ला, नाजावोब्ला जिबनखौ नोङो मोनगोन। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, दिनै जायफ्रा धोरोमिया जिउ खुंगोन, बियो माब्लाबाबो नस्त जालांनाय नङा। अरायबोनि लागै फोरबोआ बिनि लागै थैनायखौ बन्द खालामगोन। फोरबोआ धोरोमियाफोरनि लागै बे समायखौ लादों। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 25:8 सारियाव आरोबाव बुंबावदों, आरो गावनि रायतफोरनि बदनामखौ पृथिबीनिफ्राय बोखारगोन। बेनो फोरबोनि रायथिनाया। दिनै नोंखौ सासे पापी, गाज्रि होननानै मानसिफ्रा मिथिनो हागौ, सिनायनो हागौ। आन्थाय नोङो फोरबोनियाव फैयोब्ला, फोरबोआ नोंनि गासै रोखोमनि दुखुखौ बियो नोंनिफ्राय गोजान खालामगोन आरो अराय गोजोननाय शान्ति जिबनखौ नोङो मोनगोन। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 35:10 सारियाव बुंदोङो, आरो बिसोरनि खर'नि सायाव अरायबो रंजानाया थागोन। दिनै नोंनि जिबनाव गोजोननाय गैयाब्लाबो, नोंनि जिबनाव रंजानाया गैयाब्लाबो, नोङो फोरबोखौ मोनबायब्ला, सोरगोनि धोनखौ मोनबायब्ला, अराय सम
नोंनि खर'आव गोजोननाय सान्थि रंजानाया थागोन बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 35 बालाबनि 10 सारियाव आरोबावनो बुंबावदों, बिसोरो खुसि जानो आरो रंजानो मोनगोन, दाहा जानाय आरो हांमा सुनाया बिसोरनिफ्राय जामलांगोन। दिनै नोङो नोंनि न'खरखौ लानानै नोंनि बेक्तिगत जिबनखौ लानानै गोजोननाय गैयाब्लाबो रंजानाया गैयाब्लाबो नोङो फोरबोखौ मोनबायब्ला नोङो जिसु ख्रिस्टखौ मोनबायब्ला नोङो सानसे रंजानो थाखाय मोनगोन। नोंनि गासै दुखु दाहाया नोंनि जिबननिफ्राय जोबलांगोन बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 52 बालाब 10 सारियाव बुंदों, आरो रंजानाया अनजिमा गैयाजासे बिसोरनि खर'नि ख्रोथि जागोन। बे बुहुमनि गासैबो दंनाय मानिया जोबलांगोन। बुहुमनि रंजानाया दान्दिसेनि थाखायल' ख्रिस्टनि अनजाग्राफोर। आन्थाय नोङो बासायजानायखौ मोनबायब्ला, नोङो सोरगोनि धोनखौ मोनबायब्ला, अराय सम रंजानाया नोंनि खर'नि मुकुट जागोन। आरो बे रंजानायखौ नोंनिफ्राय रावबो लांनो हानाय नङा। आरो बे रंजानाया नोंनिफ्राय माब्लाबाबो लांजाथारनाय नङा। ख्रिस्टनि अनजाग्राफोर बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो जेसायानि 52 बालाब 10 सारियाव बुंदों, आरो बिसोरो खुसि जानो आरो रंजानो मोनगोन, आरो दाहा जानाय आरो हांमा सुनाया जोबलांगोन। दिनै नोङो नोंनि बेक्तिगत जिबनखौ लानानै, न'खरखौ लानानै, अभाबखौ लानानै, बेमारखौ लानानै नोङो रंजानो थाखाय हायाखैब्लाबो, रंजानो थाखाय मोनाखैब्लाबो, ख्रिस्टनि अनजाग्राफोर नोङो जिसु ख्रिस्टखौ बेक्तिगत जिबनाव मोनबायब्ला नोंनि गासैबो दुखु दाहा हांमा सुनाया जोबलांगोन, आरो नोङो अराय समनि थाखाय सोरगोआव नोङो रंजानो थाखाय मोनगोन। बेनिखायनो जोंनो सोरगोनि धोनखौ नांगौ, जिसु ख्रिस्टखौ जोंनि बेक्तिगत जिबनाव नांगौ। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 60 बालाब 20 सारियाव बुंदों, बेबायदिनो नोंनि साना दैदेनबावनाय नङा, खारन फोरबोआ अनजिमा गैयाजासे नोंनि स्रां जागोन, आरो नोंनि दाहा जानाय दिनफ्रा जोबलांगोन। ख्रिस्टनि अनजाग्राफोर बाइबेला जोंनो मिथिहोदों, नोंनि गोजोननाया, नोंनि सान्थिया जोबनानै थांनाय नङा, आन्थाय बे अरायबोनि थाखाय थागोन। बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 65 बालाबनि 19 सारियाव बुंदों, आरो बेयाव गाबनाय एबा हज्रि ख्रावनाय सोदोब खोनाबावनाय नङा। जों दिनै नुयो, जों दिनै खोनायो, जेरै जोंबो एना एनि, जेरै जोंबो दावहा, जेरै जोंबो दावराव जोङो दिनै खोनायो आरो नुयो। आन्थाय सोरगोआव बेबादि थानाय नङा। सोरगोआव अराय सम गोजोननाय सान्थि आरो रंजानाया थागोन। बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो जेरेमिया 36 बालाब 12 सारियाव बुंदों, आरो बिसोर उसाव बादाव जाबावनाय नङा। जोङो दिनै गोबां रोखोमनि जाथायफोरखौ लानानै, नुथायफोरखौ लानानै जोङो गिनाय मोनो, निराशा जायो, आरो जोङो उसाव बादाव जोङो मोनो। आन्थाय सोरगोआव बेबादि जानाय नङा, सोरगोआव बेबादि थानाय नङा। आन्थाय अराय सम गोजोननाय सान्थि सोरगोआव थागोन। बेनिखायनो नुजाहोजानाय 7 बालाब 17 सारियाव बुंदों, आरो इसोरा बिसोरनि मेगनफोरनि थरफ्रोमबो मोदैफोरखौ हुगारनानै होगोन। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, दिनै नोंनि दुखुखौ रावबो नुवाखैब्लाबो, नोंखौ जोथोन लाग्रा, नोंखौ अनग्रा, नोंनो अननाय होग्रा, नोंखौ हेफाजाब होग्रा बे बुहुमाव रावबो गैयाब्लाबो, जोबनायनि दिनाव जिसु ख्रिस्टआ धोरोमियाफोरनि मेगननि मोदैफोरखौ हुगारनानै होगोन। बेनि उनाव दुखु थानाय नङा, दाहा थानाय नङा, बेमार थानाय नङा, हांमा सुनाय थानाय नङा, सानाय सुनाय थाबावनाय नङा, आरो फोरबोजों लोगोसे सोरगोआव आरफफोर बादि जानानै रंजानो थाखाय मोनगोन। बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो नुजाहोजानाय 21 बालाब 4 सारियाव बुंदों, बेयाव थैनाय, बिखा खामनाय, गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया,
मानोना सिगांनिफ्रा जोबलांबाय। बे बुहुमनि दुखु दाहाया, बेमारा, गाबनाया, मुगैजानाय, निन्दि जानाया, हांमा सुनाया बियो अराय सम जोबनानै थांगोन आरो जों सोरगोआव जिसु ख्रिस्टजों लोगोसे अराय सम जों रंजानो थाखाय जोङो मोनगोन। बेनिखायनो ख्रिस्टनि अनजाग्राफोर, बेबायदि जिबनखौ नोङो मोननो लुबैयोब्ला नोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनो नांगोन। जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बियो जोबनो गैयै जिबनखौ मोनबाय। जिसु ख्रिस्टआ सोरगोनि धोन, बाइबेला बेखौ मिथिहोदों। जिसुनि गेजेरजोंल' जोङो सोरगोनि धोनखौ मोननो हायो। जिसुनि गेजेरजोंल' जोङो सोरगोखौ मोननो हायो। जिसुनि गेजेरजोंल' जोङो जोबनो गैयै जिबनखौ मोननो हायो। बाइबेला बेखौनो बुंदों। अब्ला जोङो मिथिबाय सोरगोनि धोनखौ जिसुआल' होनो हायो। सोरगोनि धोना जिसु ख्रिस्टनियावल' दङ। जों बेखौ मिथिबाय आरो जोङो बुजिबाय।